माबोरै जाखो आदैमोन बे साननैसोआ माथो फेसबुक नायबानो खालि बै नांलाय खमलाय कन्ट्रोभार्सिखौल' नुनो मोनगासिनो माथो सोरबालायनो आलुनो सोरबा माहि बिटिवाइनो सोरबालायनो एस जकिंनो एनिथिं एमजेनो माथानावसो दाना लाब गैया बेफोरखौ नायनानै मिथिगोना बेफोरखौ ओरैनो माथा खाथायना लाब गैयालै आदैमोन बेखौ नायस्लायस्लाय नैबे कमेडि भिडिअखौ एसे नायनानै इन्जय खालामदो आरोना थ' जियानो जादोंमोन नैबे जोंहा मादैखौ एसे नायनानै लाग्रा बिथांनि भिडिअखौ माने खायसे ओरैबायदि हिन्जावफोर दं आरोना माने हाया गारा लोंगोन लोंनानै माने लामा बाब्रा फैलाबाय थासिगोन आरोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रा नोंथांमोना बिनि उनाव सावरायगासिनो माने मादैनि खिबुआव एम्फौ अरदों आरोना बिनिखायनो मादैया माने ओरैनो थानो सुखा बिनिखायनो मोख्रा बायदि बाथिंलाबायगासिनो आरोना आं खोनानाय बायदिबानो माने बिथांजोआ गोदो सिख्लायाव माने केरेट लादोंमोन आरोना केरेटना बे टाइकान्ड' होनो थ' जियानो जा बिथाङा लानानै माने कमप्लिट लाजोबनो हायासै आधा खिस्रा लाबाय नालाय बिनिखायनो माने आधा पागल जानानै फैदों बिथाङा गेजेर सौला सौसि बारला बारसिफोरखौ एसे हायो आरोना एक्सपिरियेन्स दङ आरोना बेफोरनि अनगायैबो आरो मादैया गोबां बायदि रोंबावो आरोना जेरै नागिननि माने मादैया फिलिंसखौ लाबायदों आरोना मा बुङो आरोना फिलिंस आरोना गोसोनि एखेबारे माने सम बेफोरजोंनो गोजोना थानांसिगोन आरोना मादै उपायथ' गैया नङाबा आरो मा खालामबावनो ना लासै Music